Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दिनैहाय आङो फट'शुट खालामगोन स' बेयावहाय नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला आं मा कस्ट्युम गाननानै फट'शुट खालामो माबोरैहाय माने बेखौ नायनोबा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै माबा ओमफ्राय माखासे मानसिफ्रा आं भिडिअ भइस अभार होबा ओरैबायदि डिस्टार्ब खालामो ओमफ्राय मानो बुंनो आरो एसे बेफोरबायदि डिस्टार्ब होग्रा थाबा एसे इन्टारेस्टिंबो जायो लाइफआ ओमफ्राय नै आं दा शुटिंनि मेकआप खालामबाय स' नायलांबाय थादो ओमफ्राय नै नानिया बेस्रा बरिं मोनलायलायबाय ओमफ्राय दसेनो उन्दुलाय दसेनो सिखारलाय माबा माबि गोमाबाय थायो बेजरा हेल्प होनांदो आंनो माहा दोनफ्लाङो आङो बावबाय थायो ओमफ्राय आइलेस लगायनाय इमान खस्थ' जायो आंहा आसुगुर गोलाव लाबाथाय एक्सटेनसन लागायबा नङाबाथ' आंहा फटाफट जाखायो आइलेस लगायनाया जेबो गोरा खामानि नङा आंनि थाखाय बियो बेखायनो आङो नै हेल्पसो लानांबाय दायो नै खानाया बाखि दंबावो ओमफ्राय नै आंना ड्रेसा माबोरैहाय नुबाथाय मेसि जाना दङ दा नुखागोन गामसा मेन जाना दोङो नानिया नै दायो रेडि जाजोब्बाय आं हेयार स्टाइलखौ बिदिनो लागोन दायो ओमफ्राय बेखौ गानबाय जाबाय Photoshoot. Ita pungsile. Sabi ko bali lagi. Ha? Maha? Oh laga. Ba, yo video call কথা পাতি আছে আৰু এজনে পুৰা Nani? Yes, mau du kamu dah semua. पस्टफोरखौबोथ' आं बारा मोजाङै होनो रोंखाया मानो होनना बुंबा आंथ' प्रफेसनेल मडेल नङा बाट स्टिल आइ एम ट्राइं माइ बेस्ट आं मोनसे खोथाखौ दिनैसिम हमनानै मोना मा होनो जेनेबा जोंनि जितु इण्डियायावहा जितु शपिं खालामनायनि एपफोराव बा जिखुनु मेगाजिनानो जा जियानो जा जिखुनु स्लिम हाइट गोनां सिख्लाफोरखौल' माने एज ए मडेल बिदि सेलेक्ट खालामो मानो माने आं हमनानै मोना आरोना मानो होनोबा रियेल लाइफआव मा गासिबो स्लिम एकदम टन एकदम फिट इदि थायो नामा थाया जोंनि रियेल लाइफआव सोरबा आलु बायदिबो थागोन सोरबा मा होनो रानथेंथेंबो थागोन सोरबा लाव बायदिबो थागोन सोरबा गरसि बायदिबो थागोन ना सोरबाथ' हारा गोजाबो थागोन स' आं मा सानो माने जोंनि जितु इण्डियानि एप्सफोर दङ जेनेबा फ्लिपकार्ट एमाजन बेफोराव जोङो जुदि सार्च खालामोबा जों नुयो मा माने स्लिम फिगारनि सिख्लाफोरा माने जोंनि ड्रेसखौ गाननानै प्रमोट खालामनाय बा मडेलफोरा स्लिम ड्रेस माने स्लिम फिगार थानायफोरासो माने ड्रेसखौ गाननानै शो खालामनाय थायो मानो जोंथ' अर्डार खालामनानै गानबाथाय जोंथ' मटिबो जानो हागौ सोरबा माबाबो जानो हागौ साइजआ होनाय थाखाय जेनेबा स्मल मिडियाम एक्सट्रा स्मल बा डाबल एक्सेल ट्रिपल एक्सेल बिदिबो थायो मानियो आं खिन्थु श' खालामनायाव मानो स्लिम फिगारखौल' श' खालामो आं बेखौ माने हमनानै मोना मानो होनोबा जोंथ' रियेल लाइफआव बिराद लोदो मानसिबो दङ जों लोदोनि थाखायबो सासे मडेल बिदि लोदो मानसिखौ गस्ला गाननानै साफाय होनानै बिदि दोननांगौब्रा होमबासो जों मिथिगोन नङाबा जोंहाबो मालाय स्लिम फिगारफोरा गस्ला गाननायखौ जों नायनानै लानोसै अर्डार खालामनोसै जेब्ला मोनफैसिगोन पार्सेला ओमफ्राय जों गानना नायबा जोंखौ अमा बुरै बायदि नुसिगोन आरोना बेखायनो मा आं लुगैयो जोंनि इण्डियानि एप्सफोरावबो माने बिदि शपिंनि एप्सफोरावबो लोदो हिन्जावसाफोरखौबो एज ए मडेल लानांगौ मानो होनबा साइज doesn't matter ना बेखायनो
मानो होननानै बुङोब्ला गुबुन जेनेबा आउट अफ कान्ट्रियावहाय बेफोरबायदि नुनो मोनदों माने आंथ' थांनानै नुहैयाखै बाट मोनसे चेनेल दंमोन डिस्कभारि चेनेलनि खाथियावहाय फक्स लाइफ नामा बेवहाय मोनसे फेशन श' होयोमोन दै मोनानि टाइमाव होयोमोन लाइक मोनानि 11 ना 12 बिदि टाइमाव होयोमोन आरो ओमफ्राय बेयावहाय माने कार्ब साइजनि बा प्लास साइज उमेननि माने बिदि फेशन श'फोर होयो आरोना बेयावहा ओमफ्राय आं आसरित सानो आरो बा मालाय बिसिना मालाय सब इकुवेल रानथें मानसिनि थाखायबो फेशन श' ओमफ्राय एसे लोदो मानसिनि थाखायबो फेशन श' खिन्थु जोंनि इण्डियायावहाय दंना गैया आं बारा मिथिया बाट आं नुयिखाय बुंदों आरोना गैया होननानै थानोबो हागौ दिसुन आंहाथ' इसेबां नलेजबो गैया फेशननि बागै बाट जोंनि इण्डियायावहाय दिनैसिम आं बेफोरबायदि फेशन श' टिभियाव होफेरनाय नुवाखै आरोना प्लास साइजफोरनि थाखाय जेनेबा लोदो लोदो हिन्जावसाफोरनि थाखाय आं इदि फेशन श' नुवाखै अनलि स्किनि बा इदि मा होनो स्लिम स्लिम फिगारनिल'सो मडेलफोरखौ नुदो आरोना आङो बेखायनो आं बुंदो मा जोंनि इण्डियायावबो जानांगौ बेफोरबायदि होननानै बुंदो आं लोदोखाय होनदो बिदि साननाङा दै माने इकुवेल राइट्सनि खोथाखौ होनदों आरो आङो बेनोसै जानायाव ओंखाम जानोसै मा दं मामा दङ दाउजों अनला ओमफ्राय ना बिलाहि ओमफ्राय गरसि भाजि ओमफ्राय नाथुर र' देखायनो जाबाय गरसि भाजा ओमफ्राय नैबे दाउजों अनलाजों अनला मेवाइ औवा मेवाइ ओमफ्राय नाथुर ना बिलाथि नाथुरजों ना बिलाथि मा ना बिलाथि बापरे इनिया भिडिअ'आ गोथाव जादोंना जायाखै मिथिला दाउ आथिं हरनायनि आयु ख्रुम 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 खोनालायदोले ओमफ्राय आंनिया नै आं मा जादों बा लकेल दाउ ना जाग्रोनोसै बारा देखायबाय थानो हाया थाइजौल' जानानै उखिबाय मादों नायनो अभी हम इसको पिएगा इसको माय फेवरेट यस इसको मेंबाय बेग सेगा माबायदि जालायनो दा आङो ड्रेस चेन्ज खालामबावनोसै आरोबाव मोनसे एसे गोसोम सोम जाखाबाय आङो गरमाव आयो सान्दुङाव गोसोम सोम सफैबाय नुदोंना आंनिया माने जिखुनु सिटुवेसनाव जुदि आं हेपि जायो बा माबा मोनसे आं गावखौनो जुदि कनफिडेन्ट फिल खालामो जेनेबा बे माबा मोनसे ड्रेसखौ गाननानै होमबाना आंनिया खुगानिफ्राय डाइरेक्ट मेथाइ ओंखारखायो ओमफ्राय फुरा बेकग्राउन्डआवहा मिउजिक बाजिखायो आरोना बिराद गाजाखालि लदादानो अनसुवा खोन्दो आरो नाय लकडाउनावहाय तामुलपुराव लाखियो थांनोसै आरो दंबावोबा जल्दि लास्ट बे ड्रेसा होननानै बुंबाय ओमफ्राय जि खारलांबाय आङो मानो होनना बुंबा आंथ' जि मोजां मोनो फट'शुट खालामनो मालायखौ मालाय आं जेबो मिथिया आंहा बिराद इन्ट्रेस्ट दङ बेफोराव देलायनाय फट'शुट माबा माबि बिदियाव बिराद इन्ट्रेस्टेड आङो बाय दायो सुदा ओमफ्राय दा आं सानसे जाबाय ओंखाम जायाखै ओंखाम जाहैनोसै आं फुरा अनसुमोनखौ बिदाय होनांसिगोन रुमाव थांसै आं बिराद मेंबाय थैसिगोन आं थैसिगोन आंनि बेगखौ मादि नुदों मोजां नुदों नुवाखै मोजां नुदोंबा कमेन्ट खालामना खिथाहर दे ओमफ्राय आंखौ गारना थांबाय नामा नोङो लिफआव रायजानोल' लुगैयो बखासाला बेबायदि ओंखाम उखैबाय आङो खानायखौल' खाना लाबाय गरमथार हाला थानो ओमफ्राय ओंखाम जानोसै आं बेखायनो दे आं मा दोङो आरो रायलायबाय
खामजानोसै आं नै बेसे लायो बेलाय दा इयो बेसेबां लानोमोनथाय 4-6 berarti gusuh खामजानोसै दै गुसु गैया माबा दोङो जुस दोङो रियेल जुस जुस लोंग्रा रियेल जुस दै गुसु लोङाना जोङो दै गुसु लोङो नानि आंनो स्पुनखौ हरलाय फाय जाबावनोबा खेबसे बारा जानाय मोजां बियार खालामबाय दै लोंगोन होननानै होनालाय गोथावानो जादोंमोन नायालाय गोथावालाय ओइ जुसखौ लोंगोनबा जि गोबाव जाथारबायमोन ना आंनि भिडिअफोराव आं जानाय भिडिअ देखायिया इस बाराद्राय गोबाव जायाखैदांलै मिथिला जिखुनु आङो जाबाय थाबाय आरोना बिराद जानोथ' बिराद मोजां मोनो ओमफ्राय बे नानि दङना बियो ओइ आंनि उनाव थांलाय फैलाय खालामबाय थानाया बिनि मोदोमाथ' इमान मोजां ना स्लिम मालाय ओमफ्राय बियो नक्का ओंखाम जायो नक्का ओंख्रि जायो होमबाबाबो उन्दुबायबो थायो सानसे जायो आरो उन्दुयो होमबाबो मालाय इनि मोदोमा इमान मोजां बिदिनो थाबाय थायो हे भगवान आंनोबो फैगोन जोनोमाव जुदि जोनोम होमारोबा बेबायदिनो मोदोम खालामनानै जोनोम हर आरो जाबाबो मोदोम जायि बिदिनो स्लिम पारफेक्ट जाबाय थानाय बिदिनो बोर हरबानो जाबाय दे भगवान दे ओम सदगुरु आफा जि मेगन सायो आं नानिखौ मालाय उन्दुलाय जालाय उन्दुयो होमबाबो मोदोमा देरा ओमफ्राय आंनिखौ नायलाय दालायानोसै मोखाङा ओमफ्राय नै आं हाराखौ जानानै बिदि दोनखुमाना दोनो आरोना आं माने ओंखाम जानाय टाइमाव इदि खुगानिफ्राय फेरनफिननाय बुस्थुखौ मेगनावनो नायनानै खामजानो हाया ओमफ्राय आरो पियास गोथां आङो नक्का जाखायो ओमफ्राय अनसुआ माने गावनि भिडिअ फैनो गोनांखौ देखायबाय थादोंमोन आंनो एडिटआ जोबाखैमोननो होमबाबाबो नक्का नायलाय जालाय नायबाय थाबाय आरो आं स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ थेंक इउ माने आङो भइस अभारखौ मोनायाव होबाय थादों नालाय बेखायनो सिरि होबाय थादों आरोना माने खाथिनिफोरा खोनायोना आं बिराद गोसा रायलायोना ओमफ्राय बेखायनो मालायखौ डिस्टार्ब जाजानो गिनानै आङो सिरि रायलायदो रे मिथिबायना आं सानजारि